दिनै नैबे बिटिसि सेक्रेटारियेट लांगोनायाव दङ। जों गासिबो सिडली सार्कोलनि सिङाव थानाय मजाबारि गामिनि रायजो राजाफोर। दा बे मजाबारि गामिनि रायजो राजाफ्रा गावसिनि ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हाखौ गुबुन हारिजों सेजानायलाय जोङो बे हाखौ उद्धार खालामफिननो थाखाय जावले जावले सरकारनाव जोङो मेम'रेन्डाम होबाय थानाय जादों। धरनाबो होदों, आन्दलनबो खालामदों गोबाव समनिफ्रायनो। दा जों जेरै आसा खालामदोंमोन सरकारा जोंनो मावना होआखै। दा दिनैबो जोङो चिरां डिसिनाव हाबनाय जाबाय। चिरां डिसिनाव हाबनाय खार'ना जाहैबाय जे जों मोनसे मेम'रेन्डाम चिफ मिनिस्टारनो आरोबाव गांसे जों हरबावनो नागिरदों। नैबे जाहैबाय मेम'रेन्डाम थ्रु चिरां डिसि जों मेम'रेन्डामखौ हरनाय जाबाय। ओमफ्राय लोगोसे बिटिसिआव फैनाय खार'ना जाहैबाय जों बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि, ओमफ्राय सिएम, ओमफ्राय लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि इएम, दा बिथांमोननोबो जोङो बे चिफ मिनिस्टारनो हरनाय कपिखौ जों गांफा गांफा मिथिहोनो थाखाय जोङो होनो फैनाय जादों। दा दुखुनांथाव बाथ्रा, बेयाव दिनै प्रिन्सिपाल सेक्रेटारिबो गैया, ओमफ्राय सिएमबो गैया, ओमफ्राय इएमबो गैया लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि। दा थेवबो लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि सासे सेक्रेटारिखौ जों लोगो मोनना फैबाय। दा जों बे लेखाखौ होनाय जाबाय। दा मजाबारि गामिया 1947आवनो 5 डिसेम्बराव ट्राइबेल बेल्ट हिसाबै सिडली ट्राइबेल बेल्ट हिसाबै दाजानाय। दा बे 5 डिसेम्बर 1947आव माने सिडली ट्राइबेल बेल्ट हिसाबै दाजाबाय जेब्ला, बिनि अखानायनिफ्राय बे जायगायाव खुनु नन प्रटेक्टेड क्लासनि मानसि नन ट्राइबेलफोर बेयाव हाबनानै थानो मोना, हाया। दा खिन्थु मजाबारि गामियाव 1969आव गुबुन हारिफ्रा बे जायगानि मानसिफोरखौ लासै लासैनो माने उपद्रब खालाम होखारनानै बे जायगायाव थाफैजोबदों। दा थानायलाय बे हाया दिनै बे गुबुन हारिनि आखायाव, नन प्रटेक्टेड क्लासनि आखायाव। दा जों बेनिखायनो बे हाखौ जों नांफिनगौ। जिहेतु आसाम लेन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट चेप्टार 10 बादिब्ला ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हायाव खुनु मानसियानो इलिगेल भाबै आवग्रिना लानो हाया। आरो बे हाखौ जों गोबाव समनिफ्रायनो आवग्रिना लाबाय। बे हायाव जोंहा डकुमेन्ट दंसै, लेखा दंसै होननानै बिसोरो मोननो हाया। मानोना गोबाव समनिफ्राय आवग्रिना लादोंब्लाबो, थादोंब्लाबो, बा इलिगेल भाबै बा खायदायै कौसलै मोनसे डकुमेन्ट जुदि बिसोर सोरजिनानै लादोंब्लाबो, मिउटेसन खालामना लादोंब्लाबो, दा बेखौ केन्सेल खालामनांगौसो। बे आसाम लेन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट चेप्टार 10 नि आयेनाव बे दङ रोखा रोखानो। बे 164 बियाव बुंदों जे जायफ्रा इलिगेल इनक्ल'जार्स बिसोरखौ होखारजोबनांगौ, आरो जायफ्रा बायदों, जायफ्रा फानदों, बे फानग्रा बायग्राफोरखौ एरेस्ट खालामनांगौ, आरो बिसोरखौ माने 6 मास जेल जोबनांगौ, आरो लोगोसे बिसोरखौ फाइनबो फोनांगौ, माने 1000 सासेयाव। बेबायदि मोनसे आयेन दङ। बेनिखायनो बे आयेनफोरखौ लानानै जों दिनै बे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि मजाबारि गामिनि हाखौ जोङो नांफिनगौ होननानै बे रायजो राजाफ्रा गोबाव समनिफ्रायनो जोंजों ज' जनारि सरासनस्रा मोनसे लोगो लानानै खामानि मावबोदों। जों 2006निफ्रायनो जे बे खामानिखौ मावनानै दा चिरां डिसिनावबो जोङो कमप्लेन होदों। दा चिरां डिसिया फार्स्टआव बे हाखौ बिसार खालामनो थाखाय जे गावनि एजुकेटिभ अफिसारखौ दायथ' होदों, संगिता बेदि होननाय एजुकेटिभ अफिसार। दा बेखौ दायथ' होनायाव एजुकेटिभ अफिसाराबो बेखौ नायबिजिरदों। दा नायबिजिरनानै बे हायाव सोर आवग्रिदों, सोरनि हाखौ सोर आवग्रिदों, बे रेकर्डआव रोखा रोखा दङ। सार्कोल अफिसारनि रेकर्डआवबो रोखा रोखा दङ। सोरनि हाखौ सोर आवग्रिदों बे गासिबो रेकर्डआव नुजोबो। दा बिसोर चिरांनि जायनाखि एजुकेटिभ अफिसारनि जायनाखि बिसार खालामनाय, बे बिसार खालामनायावबो रोखा रोखा बुंनाय जादों बे हाया बर'फोरनि, बर'फ्रानो बे हायाव दासिमबो खाजोना होनानै दङ। फिसा लेन्ड हल्डिं दङ फिसा, ओमफ्राय खाजोना रसिद दाबो दङ, स्टिल दाबो फिसा दङ। बे हाया दाबो ट्रेन्सफार जायाखै। दा गथे बेफोरखौ बे बिसाराव लिरना होनाय जादों। दा हावेभार जिहेथु माने हानि साबजेक्टआ बिटिसिआवसो, आरो बिटिसिआनो बेखौ थाबैनो माने बिसार खालामना होनांगौ होननानै बिसोर बिटिसिआव लिरना हरदों। दा बे हिसाबै जों बिटिसिआवबो जों जावले जावले बिटिसिखौ नाख्रेबबाय थादों, नारसिनबाय थादों। बिटिसिखौ बुंबाय थादों, बिटिसिआ मावनो होननानै बुंदों। आरो सम सम बिटिसिआ बेखौ होखारनायाव बेसेबां खरस जागोन बेनिबो रिकुवारमेन्ट्सखौ बिहरदों सार्कोल अफिसनाव, जे बेयाव मा मा खरस जानो हागौ। जेनेबा पुलिस माने फर्सआ बेसेबां नांनो हागौ, बे बुलडोजार बेसेबां नांनो हागौ, बा मा जिनिसनि प्रयजन जागोन बिनि बाजेट, बेखौ बिहरनायबो जादों। खिन्थु बेबायदि खालाम गोबाव जाबाय। गोबाव जानायखाय माने खामानिया रिपेन्डिं जाबाय। थेवबो जोङो सानदोंमोन जे बेखौ माने बिटिसिआ होखारगोन, जिहेतु लेन्ड साबजेक्टआ जिहेतु एक्सक्लुसिभलि बिटिसिनि आखायावनो,
बिटिसिआनो ओंखारनांगौ बिटिसिआनो मावनो हानांगौ आरो जोङो बिटिसिखौ जोंनि माने दादों बिटिसिआ जोंनि सरकार आरो बिटिसिआ जोंनि थैजों बानायनाय बे जोंनि थैजों बानायनाय बिटिसिआ जोंनि हाखौ जुदि उद्धार खालामना होआब्ला सोर मावनो ओंखायनो बे ट्राइबेल बेल्ट हाया जों माने ट्राइबेलफोरनि हाखौ माने मोनफिननांगौ ट्राइबेल ब्लकनि हाया जोंनि आरो बेनो जोंनि रैखारि कबच बियो रैखाथिनि कबच दा बे रैखाथिनि कबच ट्राइबेल बेल्ट हाखौ जों गासिबो उद्धार खालामजोबनांगौ जों बेनिखायनो जों जावले जावले जों नारसिनबाय थादों आरो दिनैबो जों बेयाव फैदों रायजो राजाफोरखौ ज' लानानै आरो जों आसा खालामो बिथांमोना थाबैनो मावफुंनो हागोन आरो बेखौ मावाब्ला जोङो कर्टनि गेजेरावबो जों थांनाय जागोन कर्टनि गेजेरजोंबो न्यायखौ नागिरनाय जागोन आरो जों गणतान्त्रिक भाबै आन्दलननि बेबस्थाखौ जोङो खालामनाय जागोन दा मोनसे दुखुनांथाव बाथ्राखौ आं दिनै मिथिनानै माबा मोनदों जे दिनै बिटिसिआव बर' अफिसारफ्रा दिनै गैलिया माने बिटिसिनि जेसेबां बर' अफिसार दंमोन बेफोर गैजोबलिया खोब दुखुनांथाव जाबाय माने दुखुनांथावआ बेनो जे बिटिसिआ 6 सिडिउलजों दाजानाय आरो बे 6 सिडिउल बिटिसिआव जोंनि ट्राइबेलफ्रा जुदि अफिसार जानो मोनाबा सोर जानो फालाय आरो बे 6 सिडिउल बिटिसिआवथ' बर' रावाबो माने अफिसियेल राव बे हिसाबै बर' रावखौ बाहायनांगौब्ला जोङो बे जायगानि अफिसारफ्रा गासिबो बर' जाजोबनांगोन आगोलाव जोंहा बर' अफिसार जोबमोन हाग्रामा बोनायनि समाव बर' अफिसारफोर मावोमोन बे हिसाबै जोंहा मावनायाव गोरलै जायोमोन दा जों दिनै बर' अफिसारफोर सासेबो जुदि गैयाब्ला ट्राइबेल अफिसारफोर सासेबो गैयाब्ला जोंनि सेन्टिमेन्टजोंनो सासेबो गोरोबनाय अफिसारानो गैयाब्ला जोंनि ट्राइबेल बेल्ट हाखौ जे सोरबा मावनो हागोन जों बेखौ दाउट जायो जों साननाय फैयो बेखायनो जोङो दुखु मोनदों जे जेसेबां बर' अफिसार दं बेखौ ओंखारनायखौ आरो लोगोसे जों खावलायो जे जोंनि बिटिसिआ बे बर' अफिसारफोरनि गेजेरजोंनो जों सालायजानांगौ जाहाथे इमिडियेटलि जेसेबां बर' अफिसारफोर माने प्रयजन दं जोंहा बेखौ जाहाथे थाबनो रिकुइसन खालामनानै बिटिसिआ लाबोयो जों बेखौ खावलायफानाय जायो